सल बदोलन में शादी करेंगे हम दोनों। तेरे बिना मैं जी नहीं सकता, तेरे बिना। सल बदोलन में शादी करेंगे हम दोनों। मुल्ला, मैं तुमको कभी भूलकर जी नहीं सकता। मैं भी तुम्हारे बिना जी नहीं सकता, इसलिए मैं आज ही तुमको बोडोलैंड में ले जाएंगे और हम दोनों हिडिंबा बाथौ मंदिर में शादी कर लेंगे। तुम मेरे साथ आज ही जाना होगा। ये हिडिंबा बाथौ मंदिर क्या है? बे जाबाय जोंनि हारिनि हमारा धर्म की बहुत बड़ा सा मंदिर है। वो उदालगुरि डिस्ट्रिक्ट में दं। नों आंनि लोगोआव थांब्लानो सब समझ आएंगे। नंमारगौ ना डार्लिंग? तुम भी बोडो भाषा को बहुत अच्छी तरह से बोलने आते हैं, कभी कभी क्यों नहीं बोलते? मुझे शर्म आते। मैं तो बोडो भाषा को अच्छी तरह से समझती हूँ, लेकिन बोल नहीं सकते क्योंकि मेरा शब्द ही नहीं होते। ये सब छोड़ो, हमारा बोडोलैंडआव थांब्लानो नोङो गासैखौबो रोंथारगोन। नंमारगौ? हाँ बाबा। तुम्हारा आई बाबा मुझे कौवा जैसा देखकर कभी गुस्सा नहीं करेंगे तो ना? रागा जोङालै, हमारा बोडोलैंड के आदमी लोग बहुत मोजां मोजांलै। तुमको हमारी आई बाबाया गुबुन हारिनिब्लाबो कभी गुस्सा नहीं करेंगे, क्योंकि हमारा बोडोलैंड की बोडो आदमी लोग जोबोद अनसुला। हम थांबोलासो समझ जाएंगे, मोजां ना गाज्रि? अब बातें करते रहोगे ना थांनो? थांनोसै। चलो। माथो अनलासोलै, खामानि मावनो थांनाया माथो लोगोआव जेखाइबो लाबोफादों। बबेनिथो जोखोलै जेखायालाय? लाबोबायलै बिहारनिफ्रायनो, माथो खालामनोसै आरो, गोसो थोनाय मोजां मोननाय बेराम नालाय बावगारनोबो हाया माबो हाया, बेखायनो लाबोखाबायलै। हामदों दे। हा जेखाइनि मुङालाय मा मुं जाखो? मेरा नाम खारै। खारै? मिलायदों दे सानैनिबो मुङा, अनला दाजाब खारै, अनला खारै। हा नोंना खारियालाय बर' रावखौ रोंजोबगौ नामा? हा नोंनो फोरोंजोबनानै लाबोखादों? औलै भाइ, ओजों खामानि मावनायावनो एसे एनै रायलायनायावनो गासैखौबो बुजि मोननाय जालांजोबखाबाय। दे होमबालाय थांदो नोंसोर, दा मोनायाव खनसे खब्ला नुजाहैगोन दे। जागोन दे। साला अनला, बड'लेण्डआव मोजां सिख्ला गैयामोन आरो बिहारनिफ्राय लाबोनो। बे गोसोम बन्दिदि हिनजावखौनो मा मोजां नुनो लाबोखो, दाउखायानो दाउखा। बेनिख्रुइ कत' बड'लेण्डआवसो मोजां मोजां सिख्लाफोर दं, साफा साफानो। आयै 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 आयै। माथो फिसा अनलासो। बेनो जोंहानि आइ बाबाया। खुलुमबाय आफा। जागोन दे फिसा, खुलुमलायाबाबो जायो। खुलुमबाय आयै। दे जाबाय दे फिसा, दे जाबाय, खुलुमलायाब्लाबो जायो। हा सोरथो जाखो लोगोआव लाबोफानाय सिख्लायालाय? माबालै आयै, आं बिहारनिफ्रायनो सासे लाबोखाबाय। रावबो नङा बे, नोंनिनो बिहामजो जागोना। मा बिहारनिफ्राय लाबोबाय? हा बिहारनि सिख्लायालाय बर' रावखौ बोरै मोनथिखो? माबालै आयै, आंनो गासैखौबो सोलोंखानानै लाबोखादों। हामदों दे। मोजाङानो जाबाय दे फिसा, जों सानखादोंसोमोन नोंखौ न'आव फैबाथाय सोरखौबा सासे नायनानै होनोसै होननानै। नों लाबोबाय, मोजाङानो जाबाय दे। थां न' सिङाव लांदो, जिरायनो हो। जागोन दे आयै। आं हले बारा मोजां मोनासै दे बिहारनि सिख्ला, दाबा माबायदि आखल आखुफोरा दा मोजां दंना नङाबा? नों जेबो मिथिया, सिरि सिरि था। आं दा हरावनो मानसिफोरखौ लिंखानानै हाथासुनि खानोसै। मा हाथासुनि? दा हरावनो हाथासुनि खानोसै।